नों एक्ट्रेस दा नों एक्टर दा नैसोजों नोङो 1000 जन माने 1K साबसक्राइबार बारायहोलाय नोङो आंनि चेनेलावहाय नोंनि चेनेलाव गोदै बुंनानै दे खुलुमबाय बयनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय ओमफ्राय मा नामलाय सान अफ बडलेण्ड बे चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामजोबबानो जाबाय आरो दादानि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामबानो जाबाय हेलो लोगोफोर गुड मर्निं आं दा शुटिंआव थांनो ओंखारदों लेट जाबाय आं गैयाब्लाबो 8:30 आं बिजनि सहैनांगौमोन दा 8:20 जाबाय नै जोंनि एक्ट्रेसआ सहैगोन आं नोंखौनो बिजनियावहाय आं दा बाइकजों थांगोन आरो शुटिंआबो बिदिनो रंजानो लुबैयो भिडिअ समावबो ओंखायनो खालामनाय जायो दा नोंथांमोना नुनो मोनदों दिनै शुटिंनि ब्लग बे गैखाया दा भाइ बाजार गेजेरजों थांबाय दा बाजार बेखायनो एसे बाजाराव थांनांगोन ना थाम गिदिर Ada bahasa lagi. Mau tangan mana? Mau berai naga? Kita seru berai jaya. Cepat je. Biar, bisa tanah ada. Sinanay modelnya nusko. Sinanay modelnya nusko. Oh. Halo. Buhaba nunay bayi mundang. Sokoi bayi. Saya sebai. Dia, mana sih? Dia apa? Dia lagi kasih mana? Mau jangan dulu. Oh. Jaga Manisha. Jangan bayar. Oh, ini semuanya nih aja. Tang, ya kalau susah. Semuanya ini semua. Oh, ini apa? Ini sih kalau pun naik itu tak apa dah. Sosial lah, yang ada sebenarnya sosial. Itu pilih sekolah yang bawa. Mana sosial mana? Enggak. Mana? Mana? Nengi mana mana? Amado. Hey, tu nak nak cakap apa ni? Hey, ni sebab tu mungkin jangan dia untuk hari kami ada angin terang terus. Kau hang itu mana macam mana? Saya cakap. Boleh, music. Amado. Engkau masih akhir dengan malu bisa. Manisha. Dot ni agak lagi mulai nanti kalau orang isi mana? Hah? Labu long kaini itu. Jah, thar mana? Itu kam jaya, kefisi jaya. Nong jalabu zaman sih mana sih? Nangoma. Ada yang mau masuk sah, kalau itu loh sana. Izut bayi deh. Ikutan lagi nih. Sini tuh belok. Kaidang. Sini lagi nih gorongnya. Mesti lah. Ini cuma kane. Ni mau dengar. Manisha ni kau butuh apa nama berla?
मनीषाबो हाया हाया होनफ्लायो ओमफ्राय हायिखौहाय जुना लांग्राबो सरदों बेनो मा थाङो जों हाग्रामा ब्रिड्जआव थांगोन दा नि थाखाय दैमाखौ बिदाय हैगोन नामा सोरबा दैमाखौ सोरबा नेगासिनो नोंखौ बिदाय होनो थांगासिनो बाइकजों नेगासिनो आंनाथ' थुस्लायानो केटिएमजों नै एक्ट्रेसखौ नेगासिनो दंलै नेनो बाबाय हालि आं नै दासो फैदों एफा गोबाव नेनो बाबायमोन दे बिदियावथ' गोदान बिदिखायनो गोदान लायो दे हौवाफोरा टाइम बादि फैनांगौ नों एक्ट्रेस दा नों एक्टर दा नैसोजों नोङो 1000 जन माने 1K साबसक्राइबार बारायहैलाय नोङो आंनि चेनेलावहाय गोदै बुंनानै दे खुलुमबाय बयनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरबाय ओमफ्राय मा नामलाय सान अफ बडलेण्ड बे चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामजोबबानो जाबाय आरो दादानि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामबानो जाबाय भिडिअसफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय दादाया जि मोजां भिडिअ होयो मालाय बेरायहैबाय थायोबो आरो जि साफा भिडिअ होयो नोंथांमोना नायनानै बिराद गोजोन मोनगोन साबस्क्राइबारफोरखौ सानसे लांफाजोबगोन आङो र' मोजां सम लानानै लांफागोन आं मनीषाथ' थांफानो मोनैनि बिराद बोराबगासिनो लांफागोन र' बेखौ ओमफ्राय एफा मोजां एक्ट्रेसआनो साबस्क्राइब खालामनो थिनबाय मारै नायना थाखो खालामना हो जायबा साबस्क्राइब खालामाखै दिनैसिमबो थाब खालामनानै साबस्क्राइबार बारायलाबायना हो नियार बाय आइ रिभार बलिउडआव जेरै भारतनि मेम दं जोंना बर'आवबो नैबे दैमु बिथांल' जायखौ जोङो मस्ट कमेडियान अफ बर' होनना बुङो हिन्जावफोरनि मादाव आरो ना गोजोनथोंसै थगायाखै who is there that's means your boyfriend is coming so why गासै बुंनाय रावफ्रा गोरोन्थि जोबा दा नोङो आंनि बुंनायखौ फोथाय आंहा रावबो मोजां मोननाय गैया if somebody wanna see us together Sunday morning love you Monday morning love you Tuesday morning love you Wednesday morning love you I wanna love you every day yo camera action नोंखौ लानानै नाइस नांगौ फायनो नाङा बुंस' हायो मोजां होन फैलाव romantic scene of फैलाव and Manisha नोंनि समाय आं माब्लाबाबो बिदि खालामनो आंबो सासान्दियाव मोजां मोननाय गोसोआ धोरोम जेबो बुजिया गोबा गुड लोगोफोर फुंनिफ्राय लानानै दासिम शुटिंआ जायै दा जोबनायाव फैबाय जोब्बाय आरोना दा जोबनायनि सोरखौ दोनथ'नांगौ जाखो दैमुखौ ना मनीषा फोजोबनांगौ दा दे लोगोफोर जोंना दिनै शुटआ नै जोब्बाय ओमफ्राय जोबनानै नै दादा भिडिअ कन्टेन्ट होनोसैनो बाय नेनानै थादला दे नेनानै थादो नेक्स्ट भिडिअखौ ना मा मोनलाय आदा चेनेलाव मा आरो बे मुभियानो जाहैबाय EN प्रडाक्शनाव टाइटेला मा दादा दिनैनिया मबाइलनि जुग नोंथांमोना नुनो मोनगासिनो 3 days only 3 days बेयावनो नेनानै थाबानो जाबाय 3 days जोंनो नुगोन स्टे सेफ स्टे टिउन थाबनो नुनो मोनगोन